एफाग्राब गोबाव दावहारुआ बहा थांदों बिलाय ओरैनोबा आर्मि पुलिसनि ब्लिउ ब्लिउ आं गिनायसो मोनबाय दै बिमा जानो माथो थाब फैनो होनदोंमोन दासिमबो सफैदिया हनै आदाया फैबायानो दावहारु फिसा ओरै फैलाय औ आफा फैलाय मामोन आफा नों बेफोरखौ दाय गैयिनि दाय मा फुनदेरनानै लालाबायखो फिसा दिनै फुङाव पुलिसफ्रा फैनानै माबायदि धमखि होलांदों नों मिन्थिगौ ना मिथिगौ आयै नाथाय जों बिसोरनि आथिं सिङाव बेसेबां हाबसो हाबसो थाबावगोन आयै नोंनो बुंलाय बिसोर जाबाय आयेननि मानसि बिसोरहा पावार दङ बिसोरजों नों जुजिनो हाया नों बिसोरजों जुजिनाङा जों बर' सुबुंफोरा मेगन थानानैबो खाना बायदि खुगा थानानैबो बबा बायदि रावबो खोथाखौनो बुंला आफा नाथाय जों बेफोरबायदि थायोबा बर' सुबुङा बेसे गोबाव जोरना थाबावगोन एसेबां गोरों गोरों मानसियानो हाबसोना थादोंब्ला नों मानो हाबसोना थानो हाया नोंबो सिरि थाना नाथाय आंनि गोसोआ बिदि थिना आफा आं सासे बर' सुबुं बर' बिमानि गोरबोआव जोनोम लानाय सोरबा बर' माहारिनि सायाव जुदि इनाय अयथाचार खालामोब्ला आं बेखौ सैज्य खालामनो थानो हाया आफा दावहारु फिसा नों गावखौनो खुब गोरोंद्राय बायदि मोनदोंना बे संसाराव जायनो आसि थुनानै बुंगोन बेखौनो दायनिगिरि साजायगोन नों दिनै आसि थुनानै बुंदों नोंखौ दिनै पुलिसफ्रा मानो न'खराव फैनानै नागिरफैदों फिसा जों नोंखौ खोमानानै लानो हाया फिसा जों नोंखौ खोमानानै लानो हाया जायखिजाया फिसा नों बेफोरखौ दोनदो नों गाबोन फुङावनो थानायाव थांनानै बिसोरजों मोजाङै रायलायहै जागोन आफा आं गाबोन सोरांबा थांना रायलायहैगोन हेलौ सार गरम पार्टिनि मानसिफ्रा बाइकजों फैनानै नै दासो सासे दखानदारखौ दिखांलांबाय सार मा औ सार बबे जायगायाव टिपकाइ बाजाराव सार र आच्छा ओइ दासो बोखानाय मानसिखौ बबेजों लांखो थाब खोन्था नै बिदिनो लांदों नै बिदिनो लांदों औ ओइ चलो आइ बोराय बेजों खारबोनाय मानसिफ्रा बबेजों थांखो आंथ' नुवाखै सार बे लामाजों खारबोथारदोंमोन नोंथ' ओंखारनांगौ आं मानो थगायनो सार आं नुयैखौ नुयैयानो बुंदों फिसाला थिउरि हानजानि मानसिखाय दोनखोमानो सानदों आं नुयैखौ नुयो होननानै बुंदों सार नुवाखै साला थगायसुला बोराय है नों साला बोराय औ नैबे टेस्टखौ खालामनानै रिपर्टखौ आंनो देखायफैबानो जाबाय जागोन सार थेंक इउ जागोन दे आइ आं डक्टरजों सावरायबायमोन आफानि फाहामथायनि थाखाय फैसानि गोनांथि जाबाय आइ दा नोंसोर थाथ'दो दे आइ आफाजों नोंजों आफा नोंसोर थाथ'दो दे
औ दे दे थाथ'हाय दे फिसा ओइ र लाखि लाखि ओइ हेलमेटा बोरो लाइसेन्सा हर सार आं बिराद गिदिर खैफोदाव गोलैदों बिनि थाखायनो आं हेलमेट गानस्लाबनो हायासै सार आंखौ हगारदो सार आंखौ थांनो होदो प्लिज मानि आथुर हेलमेट आरो लाइसेन्स गैयालासे गारि सलायोबा बे आइननि बेरेखा जायो नों बेखौ मिथिया नामा मिथिगौ सार आंनि आफाया हस्पिटालावहाय गोग्लैसोना दं सार बिनि थाखाय फैसा नांगौ जानायखाय आं कालेक्सन खालामजोब्बाय दे सार आंखौ हगारदो सार आं थांसै हगारनो आर फैसा कालेक्सन बावसो ओइ बेखौ सिग्रोमलाय ओइ ओंखार आखाय दिखो सार जेबो गैया सार आंनावहाय सार मबाइल' अ सार एमएलए मेडामखौ दं होनना जोंना बेनोमोन बेसेबा गोबावनि उनावसो सानानै दोननाय मैया दासो जेयाव नांदों सार आंखौ थांनो हो सार थांनो होनो नोंखौ थांनो होनो नोंथ' गरम पार्टिनि मानसिया ओइ बेखौ गारियाव थिखो गोख्रै हम थिखो थिखो हगार सार आं गरम पार्टिनि मानसि नङा सार आंखौ हगार प्लिज सार हगार आंखौ सार सार गरम पार्टिनि मानसि नङा सार आंखौ हगार सार दलदानानै आंखौ हगार सिरि थांदों आंनि आफाया मेडिकेलाव दं बिराद गोब्राब खुलुमबाय आं जांगिला बसुमतारी बे समावहाय बिग ब्रेकिं निउज दा बावैसो सिगां गरम हानजानि सासे सुबुङा पुलिस हानजाजों हमजादों सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे हमजानाय सुबुंजों लोगोसे माखासे गोथां हाथियारबो मोनफानाय जादों बे जाथायनि सायावनो ओनसोलनि ओसि सारनिफ्राय फै जों माखासे जाथायखौ आरोबाव मिथिनानै लानि दावहारुआ सासे उदखारि बेनि थाखायनो बेखौ हमनाय लाबोनाय जादों आरो गामिनि मानसियालाय बेखौ बोरै मिथिनो बे बबाव थाङो बबाव फैयो नोंथांनाव माबाफोर फोरमान दं नामा औ फोरमान दंखायनोथ' जों हमना लाबोदों मानो होनबा बियो दाख्लैसो एमएलएखौ दम हैलायदों फैसा हराबा गावथारनोबो होनलायदों बेफोरबादि मानसिया बे समाजाव थाबाय थायोब्ला बे समाजा गुबुंले जालांगोन बेनि थाखायनो बेनि जायगाया बेयाव नङा जेलावसो आं दिनै जोबोद खुसि असि आं दिनै जोबोद खुसि बेफोरबायदि एसे नाबाल' गथ'आनो आं बायदि सासे एमएलएखौ दम होफैलायदोंमोन खोनासं असि जाय मानसिया आं आरो जोंनि सरकारनि बिरोधि मावो बैफोरबायदि मानसिखौ हाथियार गारदेरनानै उग्रपन्थी साजायनानै हम निउस पेपारफोराव हो आरो जेलाव दैथायहर बिदि खालामद्रायनाया एसे गाज्रि जागोन नामा मेडाम मानो होनबा बर' सुबुंनि सायाव एसे अननायद्राय जागोन नामा बर' हारिनि अयनाय जानायखौ आं जेबो साना आंनो नांगौ खालि पावार आं जेखौ बुंदों नों बेखौल' माव हर नोंनि QR क'डआ $2 लाख थांबाय जागोन मेडाम नों जेखौनो बुङो आं बेखौनो मावजोबगोन The number you are calling is either switched off. The number you are calling is either switched off or not reachable at the moment. सार सार मा जाखो प्लिज सार अन्नां खाथियाव फैना आं नोंजों एसे रायलायगौमोन मामोन सार आं बिराद गिदिर खैफोदाव गोलैबाय सार आंनि आइ आफाया
आंखौ हस्पिटालाव नेगासिनो दं सार आं आंनि आफानि फाहामथायनि थाखायसो फैसा लांनो फैदोंमोन सार नाथाय बिसोर लामा ससेनिफ्राय नंखाय साजायनानै बेयाव लाबोबाय सार बिब्दिब्ला नोंनि नोमा नोम्फाया नोंखौ लखबा दं होननानै मिथिया नामा गैया सार मिथिया सार अन्नानै नों आंनो नोंनि मुलिखौ आं आइजो रायलायनो हरथ'नो हागोन ना थाबैनो रायलाय दा सारा सफैब्ला नङाब्ला हासाला जागोन जागोन सार